जुदि नोंनि बैसोआ 20, 21, 22 एबा 30 बोसोरब्ला दानिफ्रायनो इनभेस्ट खालामनो सोलोंदो। मानोना गोलाव सम इनभेस्ट खालामनायनि गेजेरजों थाबैनो क्ररपति जानो हायो लोगोफोर। बे मुगायाव रां नङाब्ला जेबो खालामनो हाया। जायनो गावनि टेलेन्टजों जुजिनो हायो, देरहासारनाया बेनि जायो। टेलेन्ट दिन्थि, रां खामाय, स्किल सोलों, आखा-फाखा जा, बेकार दाजा, समखौ ओरैनो दाहगार। नुगोन सानसे जाफुंसारनायखौ नों गोरलैयैनो मोननो हादों। नोंनाव रां गैयाब्ला नोंखौ दानि सुबुंफ्रा सिनाया लोगोफोर। नोंनाव दौलत गैयाब्ला जाथि खुरमाफ्राबो खबर लाया। बेखायनो जेसे हायो थाबैनो गरसे गरनै दोनथुमनो सोलों। नुगोन बे फिसा फिसा इनभेस्टमेन्टआनो सानसे केपिटेल आरो इन्टारेस्ट लोगो नांनानै बुरजा बिबां जाहैदों। बेखायनो 100, 200, 500 होननानै साननो नाङा। दोनथुमलां, सानसे बियो बुरजा जाहैगोन। बेफोरबायदि मटिभेशनेल भिडिअ मोननो थाखाय आंनि बे आपडेट बड'लेण्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हरदो।